जोबोर गोजोनथाव खौरां जे जोंहा बड'लेण्ड गट टेलेन्टनि अडिसना मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थांखि लानाय बायदियै मोननै डिस्ट्रिक्टआव जोङो अलरेडि जों खालामखांबाय, सानजारि जे ओनसोलाव डिस्ट्रिक्टआव। दा थिग बिदिनो जोंहाबो तामुलपुर डिस्ट्रिक्टआव जे अडिसन जानो थांगासिनो 4 आगष्ट, जेराव बिनि साखाफाराखौ जोंहा मानगोनां बुहुम सोरां बिथाङा जे मोनसे थागथियारिखौ जे खालामगासिनो। सुक्लाइनि जोंहा मोनसे अडिट'रियाम दङ, जेराव दा बेयाव हाबाफारिखौ लानाय जागोन, जेराव साफ्रोमबो टेलेन्टेड जे रोंगौथि गोनां, एक्सट्रा रोंगौथि, एखुथा रोंगौथि गोनां बिथांमोना बेयाव बाहागो लानो हागोन। जेरैबायदि मोसानाय, मेथाइ खननाय, सावगारि आखिनाय, फेशन दिन्थिनाय आरो गोबां रोखोमनि फिसा फिसा टेलेन्ट थानो हागौ, जेराव बायदि रोखोमनि बारनाय एबा बायदि रोखोमनि खेला दुला गेलेनाय, गासिबो रोखोमनि टेलेन्टआ बेयाव बाहागो लानो हागोन। आरो बे नङा जे खालि मोसानाय, मेथाइ खननायल' बेखौ जों टेलेन्ट नङा, गासिबो जेराव जोंनाव जे एखुथा रोंगौथि दं बेखौ लानो हागोन। लोगोसे जोंहा दाब दाब डिस्ट्रिक्टआव जोंहा जानो थांगासिनो, जेरैबायदि उदालगुरियाव 6 थारिखआव जागोन आगष्टआव, जेरैबायदि बाक्सायाव जोंहा 12 आगष्टआव जागोन, 12 आगष्टआव, आरो लोगोसे जोंहा चिराङाव 19 आगष्ट आरो क'क्राझाराव 21, 21 आगष्टआव। दा थिग बिदिनो गोबां डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा बुंहरदों, जोंना कार्बि आंलंनियाबो बुंहरदेरबावदों जे जोंनियाव लाफै, मानो होनबा दाख्लै गलाघाटआवसो जों लानाय जादोंमोन नालाय। आरो गुवाहाटिनियाबो बुंहरदों जे जोंनियावबो लाफै आरो गवालपारा साइडनियाबो बुंदों। दा जोङो बैफोर डिस्ट्रिक्टआवबो जों लागोन, नाथाय जोंहा 4 आगष्टआव जे जानो थांगासिनो बावलानै खाथियावनो। दा माखासे जायफोर गोसो गुदुं बिथांमोनहा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव थानाय साफ्रोमखौ आं बेयाव बाहागो लानो थाखाय खावलायहरबाय।